busano muthanga bag coba ongkota habu bagera hani busano muthanga bag coba ongkota habu bagera PWFT ayok lakto ma bodol ayok lakto chini hanoti jung thangjakha Belai ke hambai जों दिनै सिमना तमाकारि कन्स्टिट्युएन्सिनि जोंनि सनाराम भिलेज कमिटिनि जोंनि त्रिपुरा वुमेन्स फेडारेशननि एखे बुमा बदलनि जों दिनै खायसे अरबनि जोंखौ पान्डा सुखा अ पान्डानि बिसिंथि जों दिनै अर खायसे कमिटिबो कतालमानखा बेलायखेनो बरनो जारा दिनै कमिटिबो संजोंनाय पुइला नां बरनो लामसगो बेखाखा हामजाफारो तामनि हिंगाखाय जोंनि थिनांनि सबावो बुरिरंनो बेलायखेनो नांगौ तामनि हिंबा जों साइमानो कुमारी मधुति रूपश्री अ हावा पुलिसनि जुलुमनि बिरुद्धे सभा खायजों थैमानि ओंखाय अ चिनि दफानो मोथांनायनि सभावबो गोबांमा बोरै दिनै सिक जरा गोबांमा जागानो थैका उरपातिमा 1996 गोबांमा जागा सभा थबायतिनि सलारगनो रम पुलिस रमितलांफोर सेगिनारे थिनि बोरि रंनि गोबांमा सभानि मारि गोबांमा बरनि थै खिख्लायमानि कलम थै खिख्लायमानि फान खिख्लायमानि मारि दंगौ अमते याहायकेनो जों दिनै बेलायखेनो खातंगो चिनि बुबागेरानि थैफांबाय त्रिपुरा मथानि दिनै वुमेन्स फेडारेशन जों दिनै सिमना मुसुक नायथ' तखायो गोबांमा बरनो मुसुक बरनो दिनै थैयै जों जर दिनै पान्डाखाय खायमाखा हिंगाखा आबुनि बागै जों बेलायखेनो तंथगो ओंखाय आं साननानै नायो जोंनि बोसकांगो गोबांमा सभा दङ अ सभावो जोंनि लगिसंगै बुबागेरानि सेंक्राजिकुंगै जों दिनै जोंखौ बोसकांगो जोंनि सभानो तेबो फल'गै थलांनानै बागै जोंनि थिनांनि जोंनि बोसा जोंनि बुसुक बुतै रंनो जों बरनो थिनां बा बुंनि तंथाय हारक लांथानानि बागै जे सभा अ सभावो बरनो जतन लगिमानै जों सभा खालायनायनि बागै दिनै जों अर कमिटि खालायमांखा म बेलायखेनो जों तंथगो तामनिका बोसकांगो जों जोंनि ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि बागै जों सभा खालायनाय बुबागेरा साखा ग्रेटार त्रिपुरा लेन्ड मा एखाय जोंनि त्रिपुरा सार जों तै बान्थि मालिया आबुनि बागैनो अ ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि सभा ताबो COVID-19 पाइथामोननि लगिनो जों हाक लिरिवै जोंनि दफानि न मोथांनायनि बागै जों दिनै डेम'क्रेटिक लामाथि जों सभाव नखरनाय आबुनि बागैनो जों ताबो तिरखाय अ COVID-19 नि बिसिं थैफानो जों ताबो प्रिपारेसन कमिटि र खावै जों प्रिपारेसन नाय दंगो तामनि हिंगाखाय जों NRC नि बागैबो जों सभा खालायखा CIB नि बिरुद्धेबो जों सभा खालायखा ताबो ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि बागैबो जों सभा खालायनाय जों तिरखायनि दङ सुप्रिम कोर्ट आगस्ट मासाव हियारिं दङ NRC नि जों साइमानो जों हियारिंगो उंगोय थाखाय जुदि अब उनको जुदि राय थाखाय जोंनो खोप्लायनाय आसाम त्रिपुरानो आलादा बागैखाय नाखा ओंखाय जुदु दिनै अमसिमिया बुमा बदलनि जे दायित्व ओंखाय तामो कामिओ ताबो ड्राग्स रक्सावै चिनि दफानि चारे काहाम बोरै काहाम सिकला सिकलि र ताबो जे देरायतमनि अमनि बागै बर माबो जानाय बर कामि आमचाइनो नायथकाय तिसानानि बागै बर दायित्व मानानाय अमसिमिया ताबो डोमेस्टिक भायोलेसन हिनो इंराजी बाय जेता नक खुंगो बुलाय टकलाय मुलाय माने अमनो मोथांनायनि खेत्रआवबो अ बोरै मथा खायसे भूमिका मानानाय तामनि हिनबा डोमेस्टिक भायोलेसन खाय जों कोर्टआव थांलायो केस लायो फैरानि जाहाथे आबर रगुं जाते बतखाय बुजगमानि बिसिंते बरनो बका हामबाय तनि मानो जों आबो मानायनाय एवं चिनि त्रिपुरा मथानि थैफांबाय जों एडिसिअ सरकार फायमानि यागुलो ताबो गोबांमा याफिरि रंनो तंगो बोरै रंनो साक याखुं बाहायके बानचिनानि इन्डास्ट्रिनि माध्यमे जों बरनो बतखाय बानचिरिनानि गोबांमा जों ताबो याफिरि रंमै तंगो आं खा खालायो चिनि अ त्रिपुरा वुमेन्स फेडारेशननि थै थिनांगो चिनि बोरै र खायसा थाङै तंनानि एवं आजिनानि बर लामा नायथुक मानानि हनै आसिक सावैनो हाय तिनि कमिटि संजांनाय ताय तिनि अपान्दाव फायमानजा फैनाय बेबाकनो आनि खाकाहाम ताय हामजामा बिशेष करा अनुखुंनि ताखुगनो आं ब्लेखे खाकाहाम मारिओ तामनिखाय तिनि दिनि अवातिनि जराफोरनो दिनि नवासिनो मिटिं खायनानि जागारि मानि बागै ओंखाय आं ताबो चिनि सारि साल जरानि आनि बोरै बुहुक सं दिनै अर खायसे कमिटि खाजांमानि अ कमिटिओ आनि आदं जुग अकरा उंगै आट कमरा आनि आमसानि खायसे बोरै बतकसिनि प्रेसिडेन्ट हिसाबै ब अर सामु बांनानि हनै जे लामजक सगै जे कमिटिनो खामानि जेनेबा आनि बुलुनो खा गोसांबाय आं पाइफिलाया हामदों मिथिबाय आरो ताय जत आनि बोरै बुहुक सं अरवो छाइदे जोंबो दिनै बोरै रकनगा आसुगै दंलिया जोंबो दिनै जोंनि बुबागारानो
생크락 즉 응의 승거디니 비니라고 사무 땅내니 하는 하이네 버리 부국 상로 아니 빨리 한번 배워봐야 되바 액츄얼리 승 사이만우 어하와 액수 조라시잖아 라자 사이 탕만이 하 어하 정 진이 시대버 어카라 자카라 사이만 하이퍼너 승 사이만 파너 진이 하니 바의 승로 버리가 방마 승우 제 노르는 하시 hin게 땅요 근서가 그러네 액츄얼리 진이 하시 차번은 승진 어르서가 가네니 만나가 땀이 바의 hin게 진이 하부니 야고 글라이 동만이 하너 승 땀을 가이 승 두부이만 그랬더니 아니 버리고 걱정 파디 승뭐 어자라워 진이 무바가라 너승 오 하니 말이 승 마음이 바의 가시 제금 깜패네 칸가 한가 lagi nanggu jarana bodi mage o jarana ani buri ko songi mani bage ang bus kango ani buri rongna ang obon kesana ni musungu bibino blesto bibino elakaro chini buri bukuk song ngai phadi sungbo chini bubagarani ngai sengkrak jak ngai sung je rajani boje mokolni muktui tuyoi je chini tipra sarongno muthangani ni phaimani lamawo ani buri bukuk songno bus kango ago goi sengkrak jak ngai samung tangani honai ang protikti buri rongna ang ani message 파디 승 기리야 라시야 승 제꾸노 다비 마나니 탕가 흥가이 아자가 승 사우스나 나나 승 브리럭 다징 부스강어 시니 포르버벅다 사이 탕가 승 브리럭 꾸노 카이메야 마니 그르이 승 난카 흥가이 비비노 자가와 승 티니 눅자게 동무 비비니 알카라 파라로고 제스라이럭 드락살라이 보르니 꾸노 보비샷 그리카 어버 하이자가와 시니 브리럭 승 아라버 승마 사이톡나이 땀 흥가이 승 브리럭 সমাজনো নাইথুগৈ নারনানি করুং এবং 승 브리럭 নগো যেকোনো কিসুংনি ওয়ালাইকা হাঙ্গাই নুখুং রাগনানি जोंरोंगो बनि बागै जों बिरिरक बेसिरबागैनो नुखुं नारनानि करं नि साजांमनि जागाव बिसे जागानि बिरिरकनो फायदि जों अ जागाव जों मा साइतक लायनाय जों तेव समाज सुबाग लायनाय जों एलाका बासिङै चिनि बिरिरक बिभिन्न पारा पारा हानिया साया ngै दङ जों चिनि बिरि बहु आरो जों सुबाय मा सुबा लायनाय बनि बागै बारा कप सायो फायदि आनि मेसेज अबनो चिनि बुबागारिनि मकलनि मुक्तिनो जों मुख थांसोनामै बिनि जे वान सुगै दंमानि ग्रेटार डिपार्टमेन्ट अ ग्रेटार डिपार्टमेन्ट आनि बिरि बहु जों सेंक्राक ngै जों सामुं तांलायो हनै सांगो रिकुतु खावै फायदि जों यागो जों को अक्सि बथमा आगे थामा हाय दैलायै जों बुसकाङो जबावो नखलासिनै हनै जत्त बोरि बुकुक संना तिनि अर आनि पूर्वसिमना ब्लेसनिबो प्रेसिडेन्ट माजाक दङ अ आनसायनि ngै जारा प्रेसिडेन्ट जारा पद गोनाङै दंनाय जारा पद गरि ngै दंखानो फायदि जोंबो अ दफानि बागै सामुं तांनाय जोंनि बुबागारानो जों लगेरिनाय हनै नरक बुसकांनि टेस्टनि जिनि चंमारिवो जों साक थारै एबं बिराद गोथारबाय खायो बुहुक गोथारबाय खायो जों पारा पारा जोंनि बोरि बुकुक संनो जों ए पसानो जों खायलायानो हनै ए आशा বিশ্বাস नारगे आं जत बोरि बुकुक संनो अरनो आनि कक पाइखा जतनो हामबाय फायदि कक जरा कपनि बिसिमतिनो आनि बोरि बुकुक संनो आं बारा कक सालिया तिपरा मथा आयुग लक्तु आनि बोरि बुकुक सं आयुग लक्तु आ चिनि जे इमराजन जे इमां गेटा टिपालेन मन अबो दाति दाति खानि मानानि उन्तो नि सावै आनि अकिचे तिया कक सामनि अरनो पाइखा जतनो हामबाय